हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालिनि बायदिनो। दिनैनि ब्लगआ जाहैबाय जोंहा बर'फोरनि ट्रेडिशनेल दामनाय देनायजों नैबे हाबाथिलियाव आं नुजाथिफैबाय। नोंथांमोननो बे दामनाय देनायनि एसे माबायदि दामो देयो बेफोरखौ नोंथांमोननो एसे देखायनो सानलायबाय। गाइसमोना नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड दङब्ला आंनि भिडिअखौ नायनो जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ नुसनबायदोंब्ला नोंथांमोनहाबो आंखौ सापर्ट खालामनानै होदो। आंबो नोंथांखौ बेक खालामना होफिनगोन खोथा होनाय थाखाबाय। आरो बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय गाइसफोर।